खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनै मोनसे आयदाखौ लाबोनानै सावरायनो साननाय जादों। बे आयदायानो जाबाय समाज आरो हारिया माखौ बुङो, समाज आरो हारि जौगानायखौ माबोरै खालामनांगौ। समाजा माखौ बुङो? समाज होननानै बुङोब्ला जों बेखौनो बुजिनांगोन जेराव गोबां सुबुं अनजिमा थायो, जाय सुबुंफ्रा गावजों गाव सोमोन्दो थायो, जेराव न'खरफोर थानो हागौ, गामिफोर थानो हागौ, फोथायलायनाय थानो हागौ, जेराव राव हारिमु थुनलाइ धोरोम थानो हागौ, जेराव सोलोंथायारि बेबस्था थागोन, राजखान्थियारि बेबस्था थागोन, जेराव खामानि दामानि मावनानै जानो हानाय, रायजो जानो हानाय बेबस्था थागोन। बेफोरखौनो गासैखौबो लानानै मोनसे समाज होननानै जों बुंनो हायो। मोनसे हारि होननानै बुङोब्ला माखौ बुजियो? मोनसे हारि होननानै बुङोब्ला गोबां सुबुंफोरनि मोनसे जथाय बा हानजा, जाय सुबुंफोरनि गेजेराव गावजों गाव गोसोफोरा गोरोबलायो, साननाय हनायफ्रा गोरोबलायो, खामानि दामानिफ्रा गोरोबलायो आरो राव हारिमु मावनाय दांनाय जानाय थानाय गाननाय जोमनाय फोथायनाय बेफोर गासैबो गोरोबलायो आरो बिथांमोना गावजों गाव मदद होलायनानै आलो गोजोन रायजो जानो नाजायो। बेफोरबादि मोनसे सुबुंफोरनि जथायखौनो जों मोनसे हारि होननानै जों बुंनो हायो। मोनसे समाजा जौगादोंना जौगाया जों बेखौ बोरै बुजिनो हानो? जों नायनांगोन मोनसे समाजाव मा मा एलिमेन्ट्सफोर दङ, समाजनि दाथायफ्रा माखौ लानानै समाज जायो। जेरै रांखान्थि बेलायाव बे समाजा जौगादोंना जौगाया जों बोरै मोन्थिनो हानो? जों नायनांगोन बै समाजाव थानाय सुबुंफोरनि रां खामायनायनि बेबस्था, बे रायजो राजाफ्रा रां खामायनो हादोंना हाया आरो बै सुबुंफ्रा साख्रि बाख्रि मोनदोंना मोना, खामानि दामानि मोनदोंना मोना, जानो लोंनो मोनजादोंना मोनजाया, बेफोरबादि सुबिदा दंना गैया, जों बेफोरखौ नायनांगोन। रायजो राजाफ्रा खामायनानै आलो गोजोन रायजो जानो हादोंना हाया, न' बां लुनो हादोंना हाया, बिथांनि आबाद मावनाय खामानि दामानि मावनायफ्रा मोजां जौगानो हादोंना हाया, कल कारखानाफोर गायसननो हादोंना हाया, बेफार फालांगिफोरखौ मोजां मावनो हादोंना हाया, बेफोरखौ जों नायनांगोन। बेफोर गासैबो जुदि मोजां लाइनजों जौगानाय जों नुनो हायोब्ला जों मिथिना मोनगोन जे बै समाजा जौगादों। नाथाय बे लेभेलाव बे आयदाफ्राव जुदि बै समाजाव जौगानायखौ जों नुवाखैब्ला बे समाजा जौगायाखै होननानै जों बुंनो हागोन। सोलोंथाइ बेलायाव जोंनि समाजा जौगादोंना जौगाया जों बेखौ बोरै नायनो? जों नायनांगोन लिटारेसि रेटआ बेसेबां आरो क्वालिटि इडुकेसन एबा गुन गोनां सोलोंथाइ जोंनि फरायसाफोरनो होनो हादोंना हाया आरो गुबुन गुबुन रोखोमनि ट्रेनिं होनानै खामानि मावनानै जानो हानाय रोंगौथि जोंनि सुबुंफोरनो होनो हादोंना हाया। जोंनि समाजाव सोलोंथायारि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चारफोर बेफोर थोजासे दंना गैया आरो जोंनि फरायसाफ्रा फरायखांनायनि उनाव मा गियान मोननो हाखो, मा सोलोंथाइ मोननो हाखो आरो माबोरै खामानि मावनानै जानो हाखो, बेसो आसोल। जों फरायनानै जाया, फरायनानै जों खामानि मावनानै जानो हानाय जानांगोन। जों साख्रि बाख्रि मावनाया गुबुन, साख्रि बाख्रि मोनाब्लाबो जों प्रेक्टिकेलि खामानि मावनानै जानो हानाय, फालांगि मावनानै जानो हानाय, बेफार फालांगि मावनानै जानो हानाय, इन्डास्ट्रि गायसननानै जानो हानाय, बेफोरबादि जोंनो इडुकेसन सिस्टेम नांगौ। अब्लासो जोंनि समाजा जौगागोन। बेखायनो बेफोरबादि सुबिदाफोर जोंनि समाजाव दंना गैया जों बेखौसो नायनांगोन। जोंनि समाजाव बेमार आजार नायनो सुबिदा दंना गैया जों बेफोरखौ नायनांगोन। सुबिदा दङब्लाबो हस्पिटाल थोजासे दंना गैया, हस्पिटाल दङब्लाबो डक्टरफोर दंना गैया, बा जोंनि बेमारिफोरखौ मानसिफ्रा लांनो लाबोनो सुबिदाफोर दंना गैया आरो बेमार आजार नायनायाव हाजार थाखाफोर थाङो नामा आरो जाय थाखा खरस खालामनो हायैनि थाखाय जोंनि सुबुंफ्रा थैनांगौ जायो नामा, बेफोरखौ जों नायनांगोन। जुदि मोनसे समाजाव बेमार आजार नायनो सुबिदा थायोब्ला, मोजां डक्टर मोनोब्ला मानसिफोरनि जिबना गोलाव थानो हागोन, बेमार आजार गैयाजासे थानो हागोन। बेफोरखौ जों नायनांगोन। बेखायनो जोंनि समाजाव हेल्थ केयार सिस्टेमा माबोरै जों बेखौ नायनांगोन। हेल्थ केयार सिस्टेमा जुदि मोजांब्ला
साफ्रोमबो सुबुंफ्रा जुदि बेमार आजार नायनो सुबिदा मोनोब्ला आरो थाखा फैसा नाङाब्ला अब्ला जोंनि मानसिफोरखौ जों मोजां ट्रिटमेन्ट लानो हागोन। अब्लासो बे समाजखौ हेल्थ केयार सिस्टेमाव हेल्थ केयार खेथ्रआव मोजां जौगानाय होननानै जों बुंनो हागोन। इनफ्रास्ट्राक्चार बेलायाव जौगादोंना जौगाया जों बेखौ नायनांगोन। मोनसे समाजनि इनफ्रास्ट्राक्चार होननानै बुङोब्ला बे समाजनि लामा सामा थांनाय फैनाय बे लामाफ्रा बेसे मोजां बेसे गाज्रि जों बेखौ नायनांगोन। लामाया मोजांब्ला जों जौगादों होननानै बुंनो हागोन। आरो बै जायगानि बै समाजनि न'खरनि सुबुंफोरनि न' बांफ्रा मोजां नंगौना नङा जों बेखौ नायनांगोन। आरो बै समाजफ्राव कारेन्टनि साप्लाइ दंना गैया, इन्टारनेटफोरनि सुबिदा दंना गैया, आरो बै समाजनि गेजेराव बाजारफोरनि सुबिदा दंना गैया, फाननाय बायनाय खालामनो हानाय सुबिदा दंना गैया, बेफोरबादि खायसे जिनिसफोरखौ जों नायनांगोन। अब्लासो जों बुजिनो हागोन जे बै समाजनि इनफ्रास्ट्राक्चारा जौगादों बा जौगायाखै। गभार्नेन्स, गुड गभार्नेन्स जोंनो नांगौ। समाजखौ जुदि जौगाहोनोब्ला गुड गभार्नेन्स, ट्रेन्सपारेन्सि इन गभार्नेन्स बे जोबोद गोनां। सरकारा रायजो राजाखौ बोरै सालायदों एबा रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदोंना मोना, सरकारनि आयेन खान्थिफ्रा माबोरै सोलिदों, सरकारा समाजनो सुबुंफोरनो माबोरै बिसार खान्थि होनो हादोंना हाया, आरो रायजो राजाफोरनो मोजां सरकार सालायनाय जों होनो हादोंना हाया, बेफोरखौ जों साननांगोन। मोजां गभार्नेन्स जुदि होनो हादोंब्लासो अब्लासो बे समाजा जौगानाय फैगोन। बेनिखायनो गभार्नेन्सआ मा रोखोमनि सोलिदों जों बेखौबो नायनांगोन जे समाजा जौगादों ना जौगाया। दिनै समाज आरो हारि जौगानायनि सायाव आं फंनैसो बाथ्राखौ फोरमायनाय जाबाय। बेवहाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बा मोजां जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट्स होनानै फोरमायहर, जाहाथे आंनि बुंनायखौ आं इयुनाव मोजाङै फोरमायनो हायो। आरो बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो गुबुनफोरनोबो राननानै हो, शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनफोराबो बे सावरायनायनि गियाननि बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो। खुलुमबाय।